Hello लोगोफोर नाया ओंखाम दाउदै साम' ओमफ्राय ने जुलिका दालि तो नायलांदो भिडिअखौ जोबजासिम ओरैबायदि तो हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आङो सिनेमेटिक शटजों मा जागोन आं देखायना होखाबाय ओमफ्राय मैयानि जानाय भिडिअ नोंथांमोनहा नुखाबाय आं बिराद फिथाइ सामथाइ जानानै नोंथांमोनखौ आं एसे एन्टारटेनमेन्ट खालामबाय दायो फिन खनसेबा नोंथांमोननि गेजेराव नै ओंखाम गोजां लानानै दाउदै दयनै लानानै दयनायनिया आरो प्लास नै साम' बेखौ मोनसे टेस्ट खालामनानै आं क्रेडिटखौ होनोसै सोर बानायदो बेखौ आंसो बानायदों ना हिन्जावसो बानायदो सुपार थारमाने आङो बेखौ हा सबायजोंसो जायोमोन सिगां जोंहा माद्रा बानायना होयोमोन बेबो टेस्टिमोन खिन्थु नैबे फार्स्ट टाइम बिदि एवनाय नैया साम' एवनाय फार्स्ट टाइम माने बेखौ लाबोनायनिफ्राय मोनजाबाय थादों आङो बिराद टेस्टि बेनि क्रेडिट थाङो आंनि हिन्जावनिसिम थेंक इउ स' माच आंखौ बानायना दोननायनि थाखाय आं दासो स्टरनिफ्राय फैदो ओमफ्राय दायो आं नोंथांमोनखौ जानानै देखायनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ओरैबायदि लकेल जानाय होगोन आरो आंना नायदो दायो आंनि खाथियावनो दङ हिन्जावा नायनानै लुगैबाय थादो बेखौ नोंथांमोना नुवा आंसो नुयो साम'खौ जाबावदोंमोनहाय ब्लेंनो बारा ब्लें माने साम'खौ टमेट' होदो नालाय फुल टेस्टि नोंथांमोना माजों जायो साम'खौ कमेन्ट प्लिज
Diem लाग्राफोरनि ini गोमोखो जाया खिन्थु आं मोजां नङा गोमोखौसो बारा जायो आङो नांथारगौ आंखौ गोमोखौ दावदै जाबा स्पेशल मोनसे डायलग दङ बिनि जाबाबो बाथिसे जायाबाबो बाथिसेनो होनना बुङो आरो मा बियो बेनो जाबाय साम' जाबाबो जायाबाबो बाथिसे थागोन जाबाबो बाथिसेनो ओंखारफैगोन बुजिबाय नाङा हेभि बानायदों मोजां नांदों जाना रोंसाबो बनायनो लोगोफोर एसे उदैखौ दिहुनना लानोसै एसे मालिक बायदि नुनाय हिसाबै नङा होमबा बेसांथो रानथें जिबन लानानै एसे पेटला जिबनखौबो लानानै नायनि माने पेटलाफोरनि फिल लानानै नायनि आरो एक्चुअली जानानै एक्सारसाइज खालामबा जेबो प्रब्लेम जाया आं एक्सारसाइजबो जाला नालाय ओरै ओंखायनो उदैया एसे देरलांदों उदै देरबा प्रब्लेम जामारो बहुत प्रब्लेम फैयो आरो मेनलि जनाय उथिनाय खस्थ' जायो गस्ला गाननाय जोमनाया खस्थ' जायो बहुत माबा मोनसे बहुत बेलेग बेलेग बुस्थुआव खस्थ' जायो आरोना लोगोफोर ओंखामाथ' जोब्बाय साम'आ बुंहरना जाबाबो बाथिसे जायाबाबो बाथिसे बिदै दोङो बिदै दोङो ख्राम ख्राम जादों बिदैखौ जोंनि खैराबारियाव केजि 120 120 टाका ओमफ्राय मा जायगायाव बेसे दाम साम'नि कमेन्ट प्लिज जोंनियाव एसे बांद्राय मोनदों आङो खिन्थु खस्थ'बो दङ नालाय खननाय माने लाबोलाय माने आजिखालिलाय 10-20 टाकाखौनो मोनला नङा होमबा जुदि नों 1 केजि साम' खननानै 10 टाका मोनोबा
बहुद खस्थ' नङाबा 1 केजि साम' खननायाबो खहस नङा जायगायावनो जेनेबा बुरजा बुरजा थाबा 1 केजि खननाया खहस खिन्थु मोनसे मोनसे नागिरबाय थानायाबो बहुद खस्थ' जोब्बाय ओमफ्राय नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट प्लिज आं बुंदो ना जाबाबो बाथिसे जायाबो बहुद गानग्रा मोनगासिनो दं नै मोनसे प्लेटावनो लादोंमोन आङो प्लेटसे लादोंमोन नैया आरो बेखिनियानो थाबोबाय नैया नायदो गन्थं दै ओंखारजासे जाबाय आङो बानलुखौबो ससे जानो हाजानिया जि आलु थ' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो बिदिनो सापर्ट खालामबाय थादो थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर